साबायखर थाबाय टाइम्स नाव बड'लेण्डआ जेनाखि निउज पर्टेलनि रल बे रलखौ ससाइटिनि चेन्जनि थाखाय समाजनि मोजांनि थाखाय बिहोमा होबोबाय थादों आरो मेडियानि रलखौ लाबोबाय थादों। थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव जाहाथे टाइम्स नाव बड'लेण्डआ जोंनि समाजनि जोंनि ससाइटिनि थाखाय अभाब अभियोग नांगौखिनिनि बिथांमोननि गांनाय उखैनायनि जेनाखि इस्युस बेफोरखौ नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों फोसावलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिदों। बिथांमोननि जेनाखि 5थि गायसनथाय फाउन्डेसन डे बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनहा आरोबाव फैबाय थानाय समाव गिदिरनिफ्राय गिदिरसिन आरो बारानिफ्राय बारासिन फलोवार्स मोनगोन आरो जोंनि जेनाखि रल मेडियानि बे रलखौ लालांबाय थागोन होननानै जों मिजिंथिदों। दा जोंहा मेडियानि रल होननानै बुंबा आं बुंबाय थादों ग्रेट पावार काम्स विथ ग्रेट रेसपन्सिबिलिटि। जेब्ला नोंथांनि आखायाव मोनसे अस्त्र थायो बे अस्त्रखौ जोङो रेसपन्सिबलि बाहायनो सोलोंनांगोन। थिग बेबायदिनो जिहेतु ससियेल मिडिया बा निउज पर्टेलहा जोबोद मोनसे पावारफुल अस्त्र। थिग बे पावारफुल अस्त्रखौ जोङो ससाइटिनि चेन्जनि थाखाय कनस्ट्राक्टिभ आइडिअलजिनि थाखाय जोङो बाहायनांगोन। जोङो बेखौ डिस्ट्राक्टिभ जेनाखि नेचार डिस्ट्राक्टिभ आखुथायजों जोङो बाहायनो नाङा। आङो बिथांमोनखौ खावलायदों थांनाय बोसोरफोराव जेनाखि रल लाबाय थादों थिग बेबायदिनो रल लालांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव जाफुंसार जागोन। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो पर्टेल चेनेला बांनायनिफ्राय बांबोबाय थादों। बे थारैनो बांनाया मोजां ना खमायनाया मोजां? बांनाया मोजां दा बाहायगिरिनि खर'नि सायाव थागोन। बाहायगिरिया जुदि मोजाङै बाहायोबा 100ता जाथों 200ता जाथों 1000ता जाथों लाखता जाथों बियो जोबोद मोजां खोथा। नाथाय जोङो बेखौ मोजाङै बाहायनायनि जेनाखि मोनसे रेसपन्सिबिलिटि बेसे गिदिर खोथा।